Hello friends, खुलुमबाय नोंथांनि गोदान भिडिअआव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय गिबियावनो। दा लोगोफोर दिनै बे समाव नोंथांमोननि थाखाय मोननैसो लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय। जोंहा गोदान नटिस आपडेट्स ओंखारदों इश्रम कार्डनिफ्राय। दा इश्रम कार्डआ मा जिनिस, नोंथांमोना इश्रम कार्डनि थाखाय इश्रम कार्ड दङब्ला नोंथांमोना मा मुलाम्फा दङ, मा बेनिफिट्स मोननो हायो नोंथांमोना मिन्थिखायो जानांगौ। दा सिगाङाव नोंथांमोननि गामि इश्रम कार्डनि एप्लाइ खालामनानै होनो थांदोंमोन जानांगौ अफिसनि मानसिफोराहाय। दा खायफाया एप्लाइ खालामदों, खायफाया एप्लाइ खालामाखै, खायफाया मोनबाय आरो खायफाया मोनाखैबो जानो हागौ। दा जोंहा इश्रम कार्डनि इम्पर्टेन्ट आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना दाख्लि बावैसो थांनाय बैसागुनि गेजेर खन्द'आव बैसागु बोथोराव नोंथांमोना लेबार कार्डनिफ्राय उन्दैफोरनि फरायनाय उन्दैफोरनि स्कलारशिप नोंथांमोना फैसा मोनबाय। सोरबा 20,000, सोरबा 10,000, सोरबा 7,500, 4,000, 4,500, 5,000 बेबायदि मोनदों नोंथांमोना। बेबायदिनो फरायनायखौ नायै उन्दैनिफ्राय गिदिरसिम नोंथांमोननो फरायसा फरायसुलिफोरनो लेबार कार्डनिफ्राय जायफोरनि बिमा बिफाफोरा लेबार कार्ड दङ बिथांमोननि फरायनाय फिसाफोर दंब्ला बिथांमोननो बे स्कलारशिपखौ होनाय जायो। दा नोंथांमोना मोनखांखाबाय दाख्लि थांनाय बैसागु बोथोरावहाय। दा बेनिनो जोंहा मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्सआ बेनो जे बे नैबे इश्रम कार्ड होननाय बे कार्डआबो बेबायदिनो आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड बेबायदिनो इश्रम कार्डआबो मोनसे आई कार्ड। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना बेंक एकाउन्ट होदों जानांगौ। नोंथांमोना गोसोआव दंना गैला, नोंथांमोनहा बेंक एकाउन्टखौ होथारदों जानांगौ इश्रम कार्ड एप्लाइ खालामनाय समावहाय। दा नोंथांमोना जायफोरा बेंक एकाउन्ट होफादोंमोन नोंथांमोना इश्रम कार्डआवहाय आरो बेंक एकाउन्टखौहाय होथारखानांगौ नोंथांमोना, नङाब्ला इश्रम कार्डखौहाय एप्लाइ खालामनो हाखायामोन बे समाव। दा इश्रम कार्डआ लेबार कार्डजों कानेक्सन जानानै थाबाय लोगोफोर। बै समनिफ्रायनो इश्रम कार्डआ लेबार कार्डजों कानेक्सन जानानै दंखायो। दा नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय जाय बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना इश्रम कार्डआव होदोंमोन, दा बे बेंक एकाउन्टआवसो नोंथांमोननि स्कलारशिपनि फैसायाहाय हाबनो हासिगौ। दा बेनिखायनो गभर्नमेन्टआ माखासे नटिस फोसावना होदों। बे मा जाहैबाय, जोंहा इश्रम कार्डखौहाय गासिबो इकेवाइसि आपडेट खालामनानै लाजोबनांगौनो। दा नोंथांमोना इश्रम कार्डखौ आपडेट इकेवाइसि खालामनानै लाजोबलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना फिउचारावहाय उन्दैफोरनि स्कलारशिप लेबार कार्डनि नोंथांमोना हाबनांगौआ जाहाथे नोंथांमोननियाहाय मोननो हायो गासैबो। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखै लोगोफोर नोंथांमोना, आरो आं बेवहाय माखासे भिडिअ प्रसेस स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो फुल डिटेल्स A to Z माबोरैहाय जोङो आपडेट खालामनांगौ बेनि एप्लाइ प्रसेसखौ खिन्थालांनो सानदों। बेनिखायनो आङो भिडिअखौ स्टार्टिं खालामनो सानबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना बे इश्रम कार्डनि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय। नोंथांमोना गुगोल एबा क्रोम ब्राउजाराव मबाइलफोरनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हायो आपडेट केवाइसिखौहाय इश्रम कार्डखौ। दा नोंथांमोना बेवहाय नुगोन अफिसियेल साइटआवहाय फैनानै नोंथांमोनाहाय लगइन अप्शन नुगोन लोगोफोर, क्लिक खालामना होबानो जाबाय। लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोफोर नोंथांमोननि इश्रम कार्डआहाय डाइरेक्ट नोंथांमोननियाहाय नैबायदि इन्टारफेस फैगोन। मबाइल नाम्बार आधार लिंक गोनांखौ होदो, ओमफ्राय खेबसा क'डखौ होबानो जाबाय। दानिया नोंथांमोना खेबसे OTP होबावदो। फिलआप खालामबाय लोगोफोर OTP नाम्बारखौ होनानै बेवहाय खेबसा क'डखौबो होबाय। साबमिटआवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होबावलायदो। दा बेवहाय साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो बेवहाय आधार नाम्बार बेबायदिनो बिबावगोन नोंथांनाव लोगोफोर। दानिया गासैबो आधार नाम्बारखौ होदो, ओमफ्राय OTP जों होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना साबमिटआवहाय क्लिक खालामना होबावदो। दा नोंथांनाव OTP फैगोन मोनसे, दा बे OTPखौ बेयाव होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना दानिया भेलिडेटआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। दा नै लोगोफोर बेबायदि ओंखारगोन लोगोफोर। दा बेयो नै आंनि प्रफाइला ओंखारबाय दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे राइट साइडआव नुदों, नोंथांमोना खनानियावहाय नोंथांमोना गोजौनि राइट साइड खनायाव नुदों बेवहाय नैबेयावहाय लोगोफोर बेहाय नुदों नोंथांमोना राइट साइडआवहाय। दा नोंथांमोना बेखौहाय लोगोफोर मा खालामनांगोन, नोंथांमोना आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय बेवहाय नोंथांमोना
नैबे बक्सआवहाय टिक सिन होदो बेनिफ्राय आपडेट इक्वेसि इनफरमेशन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना बेखौ मा खालाम नोंथांमोना येस अप्शनावहाय होबानो जाबाय दा लोगोफोर नै बेवहाय सक्सेसफुल देखायबाय दै लोगोफोर बेवहाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे प्रोफाइल पिक्चराव सेरोब्ला नोंथांमोना बेबायदि नुगोन नोंथांमोनाहाय बेबायदि नुजागोन नोंथांमोना बेबायदि नोंथांनि प्रफाइला बेबायदि नुजागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो गोसो नोंथांमोना बेखौ खालामबानो जाबाय मा मावनांगौ खामानियाहाय नोंथांमोनाहाय जुदि बे इस्रम कार्डखौ गैयाब्ला डाउनलड खालामनोबा नोंथांमोना नैबे डाउनलड एन कार्डआवहाय नोंथांमोना होबानो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन दानिया नोंथांमोना फाइन एलिजिबिलिटि स्किम नोंथांमोना माबायदि क्राइटेरिया जानांगोन बे स्किमखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेखौ नोंथांमोना नायनो हागोन सार्च खालामनानै बेवहाय बेनिफ्राय नोंथांमोना आपडेट खालामनांगौ नालाय जोंना दा मेन खामानिया नोंथांमोना बेखौहाय आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना आपडेट प्रोफाइलावहाय खेबसे क्लिक खालामबानो जाबाय लोगोफोर नैबे आपडेट प्रोफाइलावहाय क्लिक खालामलायदो नोंथांमोनाहाय बेहाय क्लिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर दा आं बेवहाय क्लिक खालामनि दा लोगोफोर भिडिअआ जोबोद गोलावसो जासिगोन दा नोंथांमोना माखौ आपडेट खालामनो नोंथांमोना बेखौ खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर दा बेवहाय गासैबो ओंखारजोबगोन नै लोगोफोर बेवहाय फारि फारि होनाय दंखाजोबो नोंथांमोना माखौ आपडेट खालामनो बेखौहाय आपडेट खालामनानै लाबानो जाबाय पार्सनेल इनफरमेशन नोंथांमोना खालामनो हागोन एड्रेस नोंथांमोना खालामनो हागोन इडुकेसन एन्ड इनकाम नोंथांमोना खालामनो हागोन अकुपेशन एन्ड स्किल्स नोंथांमोना बेखौबो आपडेट खालामनानै लानो हागोन नोंथांमोना बेंक एकाउन्टआ जुदि चेन्ज खालामनांगौब्ला नोंथांमोना चेन्ज खालामनानै लानो हागोन दै लोगोफोर नोंथांमोना बेंक एकाउन्टखौबो चेन्ज खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना प्रफाइलखौ नायफिननोब्ला नोंथांमोना बे प्रिभिउ प्रफाइलावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दा आङो बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेहाय आंनि गासै डिटेल्सआ ओंखारजोबगोन दै लोगोफोर नोंथांमोना नै बेवहाय गासै डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय फारि फारि नोंथांमोना पार्सनेल डिटेल्स नोंथांमोना नमिनि सोरखौ होआमोन एड्रेसा मा मामोन नोंनि क्वालिफिकेसना बेसेबांमोन नोंनि अकुपेशना मा मामोन बेंक एकाउन्ट नाम्बारफोरखौ नोंथांमोना गासैखौबो नोंथांमोना नायनो हाजोबगोन दै लोगोफोर बे गासैबो डिटेल्सआहाय ए टु जेड नोंथांमोना गावबा गावनि प्रफाइलखौहाय नायनो हाजोबगोन दा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय एसेब्लाबो मिन्थिबाय जानांगौ बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो खोनासंनो आरो नायनो बरिं मोनगोन दा आङो एप्लाइ खालामनाय प्रसेस आपडेट खालामनाय इक्वेसि खालामनाय प्रसेसखौ सरिब्लाबो नोंथांमोननो खिन्थाहरबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनांगौआनो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोरनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे जायफोराहाय लेबार कार्डआवहाय नोंथांमोना स्कलारशिप नोंथांमोना फरायनाय दङब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि फैसा मोननांगौ दङब्ला जाहाथे फिउचारावहाय नोंथांमोना जेबो गोरोन्थि गैयालासे नोंथांमोना मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बे इस्रम कार्डखौहाय आपडेट इक्वेसि खालामनानै लालायदोलाय लोगोफोर नङाब्ला नोंथांमोना फिउचारावहाय प्रब्लेम जासिगोन बेनिखायनो आंनि मोनसे बे गुरै आंनिफ्राय खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आंनि चेनेलखौहाय नोंथांमोननि अनसायनाय सापर्टआवसो थुलुंगा मोनो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौहाय थाबैनो ग्र' खालामलांबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो आङो फोजोबनो सानबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार